म्यूजिक देखायना दां म्यूजिक मोनसे जादु माइरंखौ दै बथलाव सोगोन माइरं फिसा लाबाय मोनसे ओमफ्राय बिबारखौबो सोगोन मा म्यूजिकसो गावनो म्यूजिक होखाबाय जोंहाथ' जेबोखौनो मिथिया माइरंखौ माइरंखौ सोबाय हो नै थाबथाबायना थाबथाखायो र' दा थांगोन रा नुवाखिथ' ओमफ्राय गरसेल' नांथारगौ जाहैबाय माइरंखौबो गरनै गरथाम सोनो हाया उफ जादोंमोनथार माइरंआ बोरदो उफ नोंबो सुदोलायब्रा खनसे दे सु गोदो आं सुनलाय खनथाम सुनांगौ उफ खननै जाबाय खननै जाबाय आंना खनथाम जाबाय नोंहा बाबाय बै खननैखौ जाबाय थैबाय मोनथिखायोसो मोनजोर सिनसाबायलै सिनसो उफ आग्ला ओमफ्राय बेखौ देलाय होबाय आंखौहाय ओमफ्राय थाब खालामनांगौ एप्रिल फुल जाबाय दे सिनसाजोब्बाय दे